BTCनि जि फरेस्ट डिपार्टमेंट बे फरेस्ट डिपार्टमेंटनि जि आयेन बे आयेनालायनो BTCआव गैला नंगौ नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों आरो बे स्टेटमेन्टखौ होदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंदों जे BTCनि जि फरेस्ट डिपार्टमेंट बे फरेस्ट डिपार्टमेंटनि आयेना बिथांनि आखायाव एबा BTCनि आखायाव गैया होननानै बुंथिदों। दा कुइसना जाहैबाय थारैनो बिथाङा बा BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङा BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो गथायबाय नामा ना फानबाय बिथाङा आसाम सरकारनो फानबाय नामा सोंथिया बे दा तो मानो होनबाथाय बिथांमोना जेब्ला अपोजिशनाव दंमोन जेब्ला BTCआव UPPनि सरकार दंमोन प्रमोद बर'नि सरकार दंमोन बै समाव माने बिथांमोना अजद लाबोबाय थायोमोन जे प्रमोद बर'आ 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो फानबाय होननानै बिथांमोना मोनसे अजद लाबोबाय थायोमोन। दा आंबो सोंनो नागिरदों जे BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङा दा माने दायो BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो गथायबाय नामा ना फानबाय बिथाङा जेब्ला BTCआव माया मोनसे गन्डगोल जायो दावराव जायो अब्ला बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंनानै एरायना सोलिनो नागिरो ल' एन्ड अर्डार आंनि आखायाव गैया होननानै एरायना सोलिनो नागिरो। जुदि दाख्लैनि जि जाथाय बे जाथायाव जुदि बर'फोरा खालामनायमोनब्ला बर'फोरा बै अफिसखौ गाग्लोबहैनायमोनब्ला खिन्थु बर'फोरनि सायाव गोबां एक्सन लागौमोन। मानो होनबाथाय नोंथांमोना नुदों जि ST इस्युखौ लानानै BTC सेक्रेटारियेटआव जि जाथाया जाबाय बे जाथायखौ लानानै खिन्थु BTC सरकारा ओरैबायदि एक्सन लाबाय जेमान जि पावार दङ पुरा बाहायजोब्बाय थारमाने बिथाङा कमिसन दाबाय माखासे गथ'फोरखौ बुबाय सोरखौबा धुमकि होबाय नारा नाथा कमिसन दानानै केस जाबसिनबाय। तो बेबायदि थासारि दिनै गुबुन हारिया दिनै BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गाग्लोबफैदों आरो बिथांमोना गोरोन्थि मावदों जे बिथांमोना सरकारि जि फरेस्टनि हा बे हाखौ दखल खालामदों बे आइननि भाबै बिथांमोना बे फरेस्टनि हाखौ दखल खालामदों। तो जायनि थाखाय बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टारफोरा बिथांमोनखौ हमनानै लाबोखांनायनि उनाव बिथांमोननि रायजो राजाफोरा फैनानै बे फरेस्ट अफिसखौ गाग्लोबफैबाय। दा जुदिहे बर'फोरा बै अफिसखौ गाग्लोबनायबा खिन्थु बेलेग जाबायमोन। दा दिनै बिथांमोना बै अफिसखौ गाग्लोबफैबाय गाग्लोबखांनायनि उनाव बिथाङा मिडियानि सिगाङाव खालि माने मोनसे बाथ्राखौ बुंना सोलिबाय माने एरा धरा खालामना सोलिनो नागिरो जे बिथांनि आखायाव माने ल' एन्ड अर्डारा गैया आरो जाहैबाय बिथांनि आखायावनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आयेनाबो बिथांनि आखायाव गैया। दा सोंथिया जाहैबाय बिथाङा थारैनो BTCनि जि फरेस्ट डिपार्टमेन्ट बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो गथायबाय ना फानबाय। तो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव गावबा गावनि मतामतखौ जनायबानो जाबाय। गोजोन